दा दिनै खमैबो मास मोनसेयानो जाबाय माने अखा हानानै माने गामि सुबुरिफोरा लोमनाया आरो बेनि बागैबो माने दाजाबनानै होनाय बादि जोंनि फुथिमारिनि दैमानि दैया बुंफ्रबनानै माथावरिया बायलांबाय। माथावरि बायनाय जायगाया दाखालि माने 15 थारिखआव हराव माने 12टा बाजाव दलंगाट धुलाबारियाव बायदों। बेनिफ्राय बग्रिबारियावबो माने बेबायदिनो 4टासो बाजाव बायदों। दा मोननै जायगायाव मेजरलि फुथिमारि माने सोनाब लाइननि माथावरिया बायनानै गोबां गामि जोंनि जितु बिटिआर एरियानि जेनेबा आंनि समस्ति गरेस्वराव माने मादिकाटा माने पश्चिम लाहापारा देपारगांव बरगुली चिराकन्दी कन्दिकर देउलकुसिनिफ्राय आदिकुरि प्राय गामिया लोमजोबदों आरो थारायबारि काटालपारानिफ्राय आदिकुरि हमनानै आरोखि। दा बेनि लोगोसेनो आरो मैयायो माने बेलासि बेलायाव आख फुथिमारियाव नैबे बालाबारि बिसिडिसिनि सिङाव नैबे सानजा लाइननि जितु माथावरिया बायनानै गोबां गरेस्वर एरिया माने एफेक्ट जादों। जेनेबा बालाबारि गरेस्वर जिमानखिनि एरिया दङ औगुरिनिफ्राय आदिकुरि नैथि आवरियापारा नैथि मिलन नगर गरेस्वर टाउननिफ्राय आदिकुरि गथाय एरियानो दैया हरै बरनिदिनि दैमा नैथिं फुथिमारि आरो बरलिया आरो सुख्लाय गासैबो माने ज' जाजोबनानै बिराद रोखोमनि माने दैनि गोहोम गोलैदों। दा बेवहाय जोङो सरकारि भाबै जिखिनि रायजोफोरखौ जों उद्धार खालामनाय अबस्थायाव नाव नांगौ नाव होफैदों। हानायखिनियाव जों जि बेबस्था खालामनांगौ दा जोंनि सरकारि भाबै तिरपाल जोङो होनाय बेबस्थाखौ खालामनानै होदों। तिरपालखौबो होफैदों हानायाव लागै बबेबा मोनहैयाखै दिनै मोनजोबगोन गासैबो। आरो बेनि बागैबो जों माइरंखौ होनाय जादों सरकारि भाबै। बेयाव माने डिसिनिफ्राय कमिसनारनिफ्राय सिभिल इन्जिनियारनिफ्राय एडिसिनिफ्राय सार्कोलनिफ्राय गासै माने ब्लक डेभेलपमेन्टनि बिखयाफ्राबो जोंखौ सहयोग होदों। आरो बिटिआरनि चिफ बिथाङाबो माने नायगिदिंगासिनो दङ। दिनै बिथाङा तामुलपुराव थांबाय आरो दायो आंनि समस्ति माने गरेस्वर जोंनि दलंगाट धुलाबारि बग्रिबारि एरियायाव फैदों आरो गाबोनाव लागै नैयाव लागै सफैगोन। आरो जोंनि डिपार्टमेन्टनि इएमआबो जिहेतु ओजा माने चिरां जिल्लायाव दायो दंबाय थायो। आं फन खालामनायाव मोनदों बिथाङाबो माने बेबायदिनो माने बिटिआरनि गेजेराव दैमाफ्रा बुंफबसारनानै बिराद रोखोमनि माने गाज्रि एफेक्ट जादों आरोखि। दा बेवहाय जोङो आं बेखौनो बुंनो नायदों आफा बोराइ बाथौआ जेन जोंखौ इसोरा जेन माने अनो थाबनो बेबादि खैफोदनिफ्राय जे बासाय बेनो आर'ज गाबनाय जाबाय। गोबां जायगायाव जिहेतु दालांनिफ्राय लानानै लामाफोरा जे गाज्रि जाबाय बे हान्थामेलानि थाखाय गोबां जेंना जाबाय बेफोरखौ थाबैनो सरकारनिफ्रायनो बुंनो मानगोना जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा माने जिमान रोखोमनि हेल्प नांगौ सहाय नांगौ माने खार्ज जिमानखिनि होनांगौ होगोन होननानै बुंदों। आरो बिनिफ्राय मा होनना बुङो जिखिनि जोंनि एफेक्ट जादों आबाद थिलिनिफ्राय दलं रास्तानिफ्राय बेफोरखौ माने थाबनो मेरामति खालामनायनि थाखाय दायथ' लागोन होननानै बिथाङा खोथा होदों। जाय जायगाथिं जिहेतु बायदों बे बायनायखौ बेसेबां थाब गेजेराव जेनेबा जे फाहामनायनि जे बेबस्था खालामगोन जे सरकारनिफ्राय दा जोङो जिहेतु जिखिनि एरिया बायदों माथावरि बालाबारिया बायदों बेखौ थाबनो जोङो माने मास मोनसे मोननैनि गेजेराव अखाया माने गैया जाब्लानो जों माने माबानि थाखाय थेनो थाखाय राहा लानाय जागोन। आरो बे जोंनि बग्रिबारियावबो जिहेतु बायदों बेखौबो जों मा राहायाव हायो जिहेतु बहुद एरिया जाबाय गोलावै हानिबो दरकार दं थेवब्लाबो बोरैबा जों हानायनि लामायाव दोङोबा बेखौ थाबनो क्लस खालामनो थाखाय नाजागोन। दलंगाटा जों बेखौ क्लस खालामनो हागोन जिहेतु इयो गुसेब बारा गुवार बायाखै बेखौ हागोन होननानै आसा खालामो।